बानलु गोरानसो बारा गोसा नङा खामानि गैया रायजोफोर बारा गोसा गैया नै जल' चिप्स वेलकम बैक टू इटन रायजोफोर खुलुमबाय दिनैनि आरोबाव मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय जाबाय दिनैनि भिडिअनि आइटेम्सफोरखौ नुजोबखाबाय बे जाहैबाय अमा ग्रेभि आलु भाजा ओमफ्राय बे ग्रेभि ओमफ्राय बे जाहैबाय गोदान बुस्थु लाबोदों रायजोफोर आं जाफेराखै बे बुस्थुखौ जल' चिप्स बिराद गोसा जायोनो खोनानो मोन्दों आरो नुदोंबो मानसिफोरखौ सोरबाफोर गोसाबो मोना जानो हागौ आं दिनै जानायनानै नायनोसै आरो बेखौ बोरै खुलिनो पेकेजिंआथ' बिराद मोजां नै रायजोफोर नैबे चिप्सआ बेनो बेसेबां गोसा जायो जानायनोसै दिनै बायबायसोलै बानलु गोरानसो मोनामबाय माथो नै बिदि जायो आरो बायबाय फिसा दंबावो इयाव बेसेबां गोसा नायनोसै बे फिसाखौनो जागोन नायनोसै रायजोफोर दोनथ'नोसै बानलु गोरानसो बारा गोसा नङा किं चिलिजोंनो हाया बानलु गोरान बायदिसो मोन्दों बेखौ ओमफ्राय बे दरिटस चिप्स थायोना बेबायदि खामानि गैया रायजोफोर बारा गोसा गैया नै जल' चिप्सआ आंनि थाखाय दोनथ'नोसै रायजोफोर बेफोरखौ मेन डिशआव थांसै ओमफ्राय नै रायजोफोर बे ब्लेक वाटार बेखौबो लोंफेराखै फार्स्ट टाइम दिनै लोंनायसै दैसो दे बे रायजोफोर थान्दा नङा नुनायावथ' गोथाव थान्दा जागोन बायदि मोनो थान्दाफोर बायदि दैसो थाङै थुङै दे बिदिबा रायजोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामसै मेन कर्सखौ नायलांबाय थादो वाव सेटिसफाइं ग्रेभि रायजोफोर बाहेरायाव अखा हादों एसे डिस्टार्ब जानो हागौ होमबाबो नायलांदो आरो वाव ग्रेभि Genjar gitu kak, bukan sih. बिगुरानो गालायबाय, genjar gue ya kadang.
진짜 고소하게 하려. 아니 비자야 되는 송카요. Bạn cũng ra vào đây nhé. Boleh test datang saya cepat. Belum level Slim Riser. Video ko moजां मोनदोंबा please like, share, subscribe खालामना होदो. Thank you Riser.